खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गसाइगाव जेडनाल नार्जारी इंराजि फरायसालिनि उथ्रिसार फरायसाफोरखौ दिनै मान बावदों फरायसालि खुंफुं आफादा। चिरांनि हाथिसार खाग्राबारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। सालबारियाव जयन्त बसुमतारीनि बिसायख'थि फोसावदिं मेल। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। थांनाय सनिबार सानखालि फोसावनाय मेट्रिक आनजादनि फिथायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जेडनाल नार्जारी इंराजि फरायसालि सानकासनि फरायसाफोरा 100% उथ्रिनो हानानै बिमा बिफा फोरोंगिरि आरो फरायसालिनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। थांनाय आनजादाव गासै 19 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेनिनो गासै फरायसाफोरानो सेथि मासियाव उथ्रिसार जानो हादों। बेनिनो गेजेराव आसमिता शर्मा मुंनि फरायसाया 83% नम्बर आरो मोनब्रै लेटार लानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हादों आरो गासैबो फरायसाफोरानो मोजां जौखोन्दो नम्बर लानानै उथ्रिसार जानानै गोग्गानाय लाबोदों। दिनै जारागुरि जेडनाल नार्जारी इंराजि फरायसालियाव उथ्रिसार फरायसाफोरखौ बिमा बिफा फोरोंगिरि फरायसालि सामलाय आफादनि गेजेराव गांफा आर'नाइजों मान बावदों आरो गासै फरायसुला फरायसाफोरखौ इयुनाव गोग्गो सोलोंथाइ लालांनो थुलुंगा होयो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाथिसार खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारिजों लोगोसेनो रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 700निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोनि हाबा मावनायखौ मोजां मोननानै आखाइ हमफैदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसेनो गोबां इउपिपिएल दोलोनि मैखोम दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बिटिआर सरकारा गासैबो हारि हारिसाखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै जगदान जादों आरो फैबाय थानाय समफ्राव बिटिआरआव इउपिपिएल दोलोआनो बयनिख्रुइबो गोख्रोंसिन दोलो जानो थांगासिनो दङ होननानै फोरमायथियो। बेजों लोगोसेनो 7 मेआव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव बयबो खौसेयैनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय खावलायो प्रमद बर'आ। 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारीया बिजेपि इउपिपिएल एजिपि नेता कर्मीखौ लोगोआव लानानै रबिबार सानखालि बाक्सा सालबारि महकुमानि गुबुन गुबुन जायगायाव गोख्रोङै बिसायख'थिनि फोसावनाय दावहायाव ओंखारदों। मख'नो गोनांदि सालबारिनि बारेंगाबारि सान्ति बाजाराव खुंफुंनाय मोनसे मेलाव बाहागो लानानै बिजाथि जयन्त बसुमतारीया खौरांनि सिगाङाव बिपिएफ दोलो आरो हाग्रामा महिलारिजों लोगोसे जिएसपि दोलोनि हेंथायै बुंदों दि बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा गावसोरनि देरहानायनि दाबि जेसेबांखि खालामा मानो बिपिएफ दोलोनि थासारिया दायो गोबां दुखुनांथाव। बिपिएफनि दिना एसेबांदि गाज्रियाव सोलिदों दि लकसभा बिसायख'थिनि दिनहालागै खुनुरुखुम सोलिबाय थागोन। बिसायख'थिनि उननि सानखालिनो बिपिएफ दोलोआ जोबस्रांलांगोन। बावैसो सिगां बिपिएफनि गोहोगोरा नेता आरो बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव जयनिं जानायनि उनावनो बिपिएफ दोलोआव मोनसे बारहुंखा बारदों। हाग्रामा महिलारि आरो बिपिएफआ गावनिनो थाथाय गैया जादों। जोबस्रांनो हमनाय बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया दासिमबो गुबुन दोलोखौ सोंखारिनाया मिनिथावना। बिजाथि जयन्त बसुमतारीया खौरांगिरिनि मोनसे सोंनायनि फिननायाव बुंबावो दि नबकुमार सरनियाया अबर' राजनिति खालामनानै हारियारि राजनिति खालामनानै बिटिसिनि जर'खायै क'क्राझार लकसभा समस्तिनि रायजोखौ गोबां गोनो गोथो खालामबाय। देग्लाय नबकुमार सरनियानि माहारियारि फोरमान बिलाइनि थाखाय नमिनेशनआ फेलें जाबाय। देग्लाय बिटिसिआव क'क्राझार लकसभा समस्तियाव जिएसपि दोलोनि अबर'नि मुङाव हारियारि राजनितिआ सोलिया। बिटिसिआव अबर' मुंनि राजनितिआ माब्लाबाबो जोबनानै थांबाय होननानै फोरमायथियो। खौरांनि गेजेरजों बिजाथि जयन्त बसुमतारीया बुंदों दि क'क्राझार लकसभा समस्तियाव एनडिएनि बिजाथि महरै गुबुन गुबुन हारि माहारिया 70% भट मोनगोन आरो आद्रा 30% भटखौ गुबुन गुबुन बिजाथिफ्रा राननानै ला।
मख'नो गोनांदि बिजाथि जयन्त बसुमतारिया सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय बारेंगाबारि लोगोसे सान्ति बाजार हाथिजाना जाख्लि फोथार दुम्ब्रुगुरि पाठसालायाव खुंफुंनाय बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बिबुंथि लाखिनायजों लोगोसे गोख्रोङै बिसायख'थिनि थाखाय फोसावो। बे हाबाफारियाव जयन्त बसुमतारिजों लोगोसे बिटिआरनि इएम गौतम दास, सालबारि बियाबनि एमएलए जय मुसाहारि, TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारि, BJPनि इनचार्ज तिराज देउरी, बाक्सा जिल्ला आफादनि आफादगिरि शरद शर्मा, AJPनि बाक्सा जिल्ला आफादनि आफादगिरि मनमोहन दास, UPPLनि दैदेनगिरि फारियै हेलेना सरगियारि, बिखन गयारि, सुरेश सरकार, सैत्यजित बर'जों लोगोसेनो गोबां अनजिमानि NDAनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।